हानायबांखो फावथाय दिनै गिबि खेबनि थाखाय नैबे फार्स्ट दिन्थिजेननाय दिन्थिजेनदों आरो बेखौ जोङो लोरगि थियेटार ग्रुपनि नैबे मावख'आवनो लोरगि थियेटार जा मोनसे हाजों बानायना लानाय ओरैनो प्लास्टिक खोबनाय मोनसे स्टेज दङ जौस्रां दं बाहायनो जोङो दिन्थिफुंनाय जादों आरो बेखौ बिथोन होदों सानसुमा बर'। हारायबांखा जाहैबाय मोनसे खुगा सल' गोदोनिफ्रायनो जों खोनाबोबाय थानाय ना सारनो थाङोबा जोङो ना खर' जायोनो ना खर' गोमायोनो नाया थाया नाखौ मोनदोंबाबो नाया थाया होननाय बेखौनो खुगा सोलिबोबाय थानाय मोनसे सल' बेखौनो सानसुमा बर' फंबाया बिथाङा तामुलपुरनि बिथाङा जाहैबाय त्रिपुरानि नेसनेल स्कुल अफ ड्रामा TIE उइंनिफ्राय पास आउट जानानै फैनाय बिथाङानो बेखौ डिजाइन खालामदों आरो स्क्रिप्टखौ लिरदों आरो बिथोनखौ होदों। दा बेवहाय जोङो बे फावथायखौ गिबि खेबनि थाखाय नैबे दिन्थिबाय बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट श'आ दङ बेनि 31 मार्चआव 31 मार्चआव श्रीजनि थियेटार फेस्टिभेल श्रीजनि मोनसे हान्जा दं टाउननि क'क्राझार टाउनाव DN हिम्मत LP स्कुलाव जाहैगोन आरोखि बेयो जाबाय थायो बिथांमोना बोसोरै थियेटार फेस्टिभेल खुङो बेवहाय बेखौ 31 अक्ट'खालि मार्चखालि दिन्थिनो आखायाव लादों बिथांमोना खावलायहरदों जोंखौ बेनिफ्राय जोङो नाजागोन गुबुनाव सौहैयो नामा टारगेटआ गोजौसिम थांनायनि आरो BTC हालामावबो जोंनि बर' एरियाफ्राव माखासेखौ दिन्थिनो आखायाव लादों बेवहाय माखासे गोदान गोजाम आर्टिस्टफोर दङ बयबो मोजाङैनो फावथायखौ खालामदों नोंथांमोना नुलांगोन मोजाङैनो दा बेखौनो जोङो बुंनो सानदों जाहाथे बयबो मरेलि सापर्ट होलांबाय थाबानो जायो जोंबो गोदानै जाय फैदों बा जाय सोलोंनो गोसो बा मावनो गोसो जाय डिरेक्टर जानाय जों बिथांमोनखौ स्कप होबाय थादों लोरगियाव गोबां लोरगियाव दिनै सासेनिल' डिरेक्सननि फावथाय जाबोआखै गोबां डिरेक्टरनि फावथाय बा सोरखौबा जों स्कप होबोदों मोनसेबाबो जों प्लेटफर्म होनो नाजानांगौ आरोखि बे हिसाबै जों बयखौबो प्लेटफर्म होनो नाजाबोदों आरोखि फावथाय बिथोन होनायनि थाखाय फावथाय बानायनो थाखाय सोरबा गानायनि थाखाय जों प्लेटफर्म होबोनो नाजादों आरोखि बेवहाय दा बे हिसाबैनो बिनिनो फिथाइ हिसाबै दा दिनै सानसुमा बर' फंबाया बिथाङा अलरेडि बिथाङा मोनथाम फावथाय अलरेडि डिरेक्सन होखांखाबाय सिगाङावबो लोरगिनि थियेटार फेस्टिभेलाव नोजोर आलाबाव मुंनि मोनसे फावथाय दिन्थिफैखांबाय बेनिफ्राय माखासे दंबावो आरोखि गोबां फावथाय माबाफैदों आरो जों लुगैयो जाहाथे आवगायलांथों बिथाङाबो दावखोलांबाय थानो हाथों आरो गोबाङाव सोरबाफ्रा जुदि स्क्रिप्ट लिरनानै हरनो हायोबा आं खावलायनो सानदों दा बेनि नोंथांमोननि थ्रुयैनो स्क्रिप्ट जुदि बयबो लिरना हरनो हायोबा सोरबाफोर स्क्रिप्ट लिरना हरोबा जों दिन्थिनो बेखौ फावथाय महर होनो आवगायगोन जोङो मानो होनोबा आरो दानि गोदान माबाजों खाब जानाय जानांगोन आरोखि बांद्राय गोलाव जानो नांनाय नङा बेखिनिखौ आङो बुंनाय जायो आरोखि आरो बे खेबाव आं नोंथांमोनखौ बिराद साबायखर बावनाय जादों जोंखौ अरायसम सापर्ट होबोबाय थानायनि थाखाय मिडिया बिथांमोननि गासिबो जोंनि पर्टेल चेनेलफोर बिथांमोननिसिम आङो साबायखर बावनाय जायो बेखिनियानोसै मा मिजिंथिदों नैबे सावथुनखौ रायजो राजाफोरजों बेसेबांसो नायगोन आसा जोंथ' कमार्शियेल नङा जाहैबाय जों थेवबाबो जोंनिफ्राय जों एनुवेलि जोंहा लोरगि थियेटार ग्रुपआ जोंहा मिनिस्ट्रि अफ कालचारनि आन्दाराव मोनसे गुरु शिष्य परम्परा होननाय मोनसे रेपिटरि माबा थायो आरोखि जोंहा जेनेबा सेलारि मोनसे थायो आरो दा जोङो खामानि मावनांगौ जायो आरोखि नङाबा खामानि मावाबाथ' रावबो सेलारि मोनखाया नालाय नङा होमबा जायखिजाया सार्भिस मावबाबो दा बेनिनो बाहागो हिसाबै जों बोसोरारि मोनसे फावथाय दिन्थुनाय हिसाबै जोङो बोसोराव मोननैया खालामनांगौ नालाय जों मोनथाम जाबाय एबार देग्लाय दा बेनिनो बाहागो दा मार्चनि गेजेराव दोंसे आरो लोगोसे जोंहा खालामनांगौ थायो स्कुल कलेजफ्राव जोंहा सेमिनार वार्कशप खालामनाय जायो आरोखि बेफोरखौ जोङो खालामखांबायानो रिसेन्टलि दाख्लैसो इन्जिनियारिं कलेजाव खालामखांबाय दा CITआव खावलायहरदों बिथांमोना जों LP स्कुलफ्रावबो स्ट'रि टेलिंनि थाखाय प्रग्राम हाबाफारि लाबोबाय थानाय जायो आरोखि दा बेनिबा जोङो हास्थायदों मोजां जादों मोजां जागोनखौनो मिजिंथिदों जाय सोरबाफोर खावलायहरोबा जोङो दिन्थिहैनो जोंहा रेडि जेरावखि जाया आरो मोजाङानो जागोन रायजोफोरनि अनसायनायखौ मोनगोनखौ जों सानो जाय सोरबा जोङो माबानि बै मबाइल थियेटार बादि नङा नालाय जोंनिया जेखि सोरबाया नायनो गोसोबा लिंहरनो हागोन जोङो बेखिनियानोसै आरो